बयखौबो हैप्पी न्यू इयार आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। गोदान सनायाबो बिनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि हामलायहरबाय ना सना। जोंहानि देजि सनाया पिकनिक जादों नै नों मा जागोन कुके? नों मा जागोन? हा? नों मा जागोन ओइ? नों मा जागोन? ओइ गिना खारलायदो इयो गिनानै। नै आरो नै बयलार हांनो नागिरदों। ओमफ्राय आरो नै अमा खोमाखौ साफा खालामखांबाय मालाय। माखौ थुनो? आया थुगोनसो इखो। नै इयो दाउ हांगोन। दाउ हांग्रा बेलेग दंखायो बिसोरो दाउ हांग्रा। ओमफ्राय इसोर सानैया अमा बिबुयावब्रा। बेहा मबाइल बिग्रा। इसोर खाथिंग्रा। सानैया दाउ हांग्रा जोंहानि न'आव हाबफै आंनिया नै जानोसै बेजों बाथोनजों जानोसै एकदम टेस्टी। अ नों नारजिजों जानो होनदोंमोन ना? नारजिजोंसो जानो नागिरदोंमोन। बिराद गोथाव जादों। बिराद टेस्टि जादों ना। नोंसिनि रायलायनायखौ जेबो खोनायाखै मेथाइजोंनो। सासेया मा खालामगासिनो? नों मा संनो? ओरैनो सायगासिनो। आं दैजिमोननि नाखौ रुनोसै बावदों। नों मा खालामनो नागिरदों इयाव? होमबा आंबो एसे माबाखौ बानलुखौ दै ओरै गलायनानै खिस जागोन दे। मान गोसा बानलुआ। बानलु बिदैया चाइनिसनि बायदि जानो नागिरदोंमोन गोसाथार। सोर सुगोन इखौलाय? सोर सुगोन बे गस्लाखौ? लादों नायलाय बोरै मोसादों। Happy New Year! Go! Happy New Year! Happy New Year! Happy New Year! मालायनि गोजां बोथोराव दुगैदों हेपि निउ इयारनि दुगैदों मालाय। ओइ खैथा जाखो टाइमा नायदो। हाब्बै दे आरोबाव मा मेथाइ जाखो बेलाय? फैबाबो अरजाया लु आंथ' मोजांसो मोनगोन लु आंथ' लुबाबो
bom labunya. Gela bom labuna gumna. Öyle dugasın. New Year dugasın. Guzan memar çap karşı bay. Guzan memar çap karşı bay. Bir tane dugasın. Tutada tuditrini. Ini malah dugasın mwkthang nazarnya buru. Ini malah dugasın tuhay semuanya. New Year dugasın. Guzan memar çap karşı bay. Guzan memar çap karşı bay. Malah beda Goदान बोसोरनि गासैनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय। बाथौ खुलुमदों मोगथांदा मालनि पिंगे पिंगे तो आजा ना बेबे का तो वो ब्लेंडर स्पीड रख के रखा है पॉकेट में साला कुतरी आज चलो भाभी चलो चल चल उधर चलो Dadah 2023 nih. Hari ya. Masa itu. Hari ya. Wah, dasar deh. Wah. इधर देखो ना सीधे से देखो ना हाँ हो गया तो नहीं हुआ यार और एक बार हम लोग को देखो ना और एक बार 2023 है अभी हुआ ओ पानी पियो पानी पीना पड़ेगा थोड़ा सा नहीं थोड़ा सा थोड़ा होने से भी ना Ya, aku mau terus